गोजोन बेलासेनि बयनिसिमबो आंनि एसपी बड' निउज चेनेलनि जानाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासि हरफिननानै दिनैनि बेलासिनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारी। बे भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा अक्ट'बरनि 1 खालार थामहिनबा गान्धी जयन्तीखौ नोजोर होनानै भारतनि गासै सुबुंफोरखौनो 1 घन्टा सम हादोरनि साखोन सिखोनखौ नोजोर होनानै श्रमदान होनो थाखाय खावलायो। लोगोसे बिथाङा मैया फिन 9 खान बन्दे भारत ट्रेनखौबो बेखेवना होयो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बे गोदान ट्रेनआव खमैबो 25टा गोदान सुबिदा दाजाबदेरनाय जेरै सिट केपासिटी बारायनाय, सिटनि क्वालिटी बारायनाय आरो सिटजोंनो लोगोसे चार्जार खालामनायनि सुबिदा बायदि सुबिदाफोरखौ बिथाङा मैया सुलुंनि गेजेरजों फोरमायना होयो। मैया बाक्सानि रुपहियाव गोदानै दाजानाय एन्टि ससियेल एक्टिभिटिज मनिटरिं कमिटिनि हानजा सुरनाय हाबाफारिया ओनसोलनि सुबुंफोरजों लोगोसे दुलाराय बर' हारिनि गेजेराव मोनसे मोजां इसारा लानानै फैदों। बिथांमोना उन्दै बैसोआव हाबा जानाय, जौ लोंनाय, ड्राग्स लानाय, बाइक सालायनाय, थिर जुवा गेलेनाय बायदि गाज्रि थासारिनिफ्राय समाजखौ उदां खालामनो थाखाय थेलायाव गंसे माइक लानानै लैहोर हानजा सुरनानै स्लगान होनायजों लोगोसे आइजो माहारियारि समाज फोसाबनाय खामानियाव हौवाफोर बायदि समान आवगायलांनो हायो बेखौ मैया बिथांमोना रोखा खालामना दिन्थियो। आसामनि गुवाहाटीखौ एसिया हादोरमानि गेजेराव गिबि हाबनायनि समायना दरखं जायगा खालामनो होनना जेसेबां जौगालु खामानिफोरखौ सरकारा गुवाहाटीयाव मावबाय थायाथों मानो बे जायगाखौनो खायसे सुबुंफोरा सिखाव डकाइतनि 1 नम्बर जायगा खालामनो थांगासिनो दङ। मैया सासे सिखावा हराव नङा सानावनो सासे आइजोनि गोदनानिफ्राय गाननाय सनानि सेनखौ सेनानै लाना थाङो आरो सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला सिखावा गावनि स्कुटिखौ गाज्रि दै नालायाव गारनानै थाङो। बे गारना थांनाय स्कुटिनि नम्बरा जादों AS13P0522। बेराफारसेथिं सम्बलपुर जम्मु टाइ एक्सप्रेसआवबो मैया प्राय 10-12 डकाइतफ्रा हरनि समाव पिस्तल लानानै 9 नं स्लिपाराव हाबनानै जानला मानला गुलि गावग्लुंनानै पेसेन्जारफोरनिफ्राय रां रुफा सेनानै लानानै थाङो आरो लुइटर मुंनि स्टेशननि साखाथियाव ट्रेनाव थानाय सेनखौ बोनानै बिथांमोना हरनि खाबु लानानै जायखारलाङो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बे गावग्लुं गावसि जाथायाव गोबां सुबुंनि जखम जायो। मैया गुजरातआव मोनसे गिलु बालु बास जाब्रबथाय जायो। सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला बासआ आम्बाजीनिफ्राय आनन्द मुनि दाबसे जायगासिम थांबाय थानाय समावनो पाहाराव सौग्रावना बासनि गेजेर बाहागोनिफ्राय साथिंनि बाहागोआ बायख्रेबजोबो आरो बे जाब्रबथायाव खमैबो 35 सुबुंनि जोखोम जानायखौ सुलुङाव फोरमायो। आथिखालाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ पलानपुर सिभिल हस्पिटालाव चिकित्सा खालामगासिनो थादों होननाबो बानासकान्डाथ एसपी अक्षय राज बिथाङा फोरमायो। मैया बेंगालुरुनि सासे आइजोआ गावखौ आन्थि होनानै गाबज्रिनायखौनो एटिएमआव थानाय गार्डखौ सेन्देलजों सोबायो। सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला गार्डआ आइजोखौ रांखौ दिहुनखांनाय लोगो लोगो आन्थि नोंथाङा एसे गुबुननि थाखायबो जायगा हो होनना बुंनाय लोगो लोगोनो बिथांखौ सेन्देलजों सोबादों होनना सुलुङाव फोरमायो। बेराफारसेथिं बिजेपिनि सासे वार्कारआबो मैया मदिनि समस्थियाव बेसेबांबा गोख्रों गार्ड थासेयावबो मदिनिफ्राय प्राय 20 मिटारल' गोजानाव थाना होस्रिखाव साख्रि नांगौ होनना बुंनाया मदिनि गार्डफोरखौ जोबोर खर' गुदुं खालामना होयो। सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला बिथांखौ लोगो पुलिसफ्रा हमना थानायाव लाना थाङो। मोनसे दुखुनांथाव रादाब एक्टर किकु सारदाया बावैसो साननि सिगां 2 मासाव गावनि बिमा बिफा सानैखौबो खोमाना लानो गोनां जानायखौ दिनैसिमबो बिथाङा बावगारनो हायाखै। बिथाङा मैया इन्स्टाग्रामनि गेजेरजों दुखुयै फोरमायोदि नोंथांमोना आंखौ जोबोर गोख्रै नागारलांबाय। नोंथांमोना बुंदोंमोन खौसेयै अरायसम थाबाय थागोन, नाथाय आंहा नोंथांमोनजों गोबां बाथ्रा रायज्लायनो दंबावोमोन। ओंखायनो आसा खालामो आइ आरो आफा नोंथांमोनखौ फिन इयुनाव लोगो मोनफिनथों होनना लिरनाय इन्स्टाग्रामनि दुखुनि रावा मुलुगनि गोबां सुबुंफोरखौनो दुखु मोनफाहोदों होनना खौराङाव फोरमायो। बेजों लोगोसे आंनि बेलासिनि रादाबा एसेनोसै। नोंथाङा आंनि रादाबखौ अननानै जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ फिन नोंथांनो जासि हरफिननानै थारै नोंथाङा आंनि रादाबखौ दिनैसो खोनासंफ्लांदोंब्ला अननानै गोदानथार आंनि एसपी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।